बयबो रायख'नो हागोन बिथां सारमोन फारिखौ मावफुंलांनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय जोंनि गेजेराव दिनै फैयै नैबे बादायलायनाया जोबथा महर मोनबाय नैबे बादायलायनायाव जाय बिथांमोना जागायजेननायनिफ्रायनो किक अफ खालामनो थाखाय गुरै खालामनाय थाबाय सारनिसिम साबायखर बावनाय थाबाय दिनैनि FC from Guam. Sir. Custom design. Congratulations of the year, Mr. Solis Anand, Secretary of International Union. Players of Shillong LAJONG. गिबियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि सिमांनि मिरु आफादनिफ्राय साबायखर बावनाय थागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ अराय गोजोर खालामनाय आरो बिथांनि मुंखौ जोंनि आसामल' नङा गुबुन गुबुन रायजो बा गुबुन गुबुन हादोराव गोसारहोनाय बेनि थांखि आरो नोजोरजों नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ लानाय जादों। दा बेयाव बेबायदि गिदिर टीमफोरखौ जोङो जुदि लानानै फैयोबा जोंनि इयुन जोलै जायफोरखौ जोङो दिनै थुलुंगा होनो नाजादों जोलुरनि गेजेरजोंब्लाबो सासे मोजां जिउ राहा दानानै लानो हायो। जोलुरनि गेजेरजों जोङो बुहुमाव गावखौ सिनायथि होनो हायो आरो बेजों लोगो गावखौ सिनायथि होनायजों लोगो हारिखौ सिनायथि होनो हायो। दा बेनि थाखायनो नैबे
बायदि गिदिर गिदिर जि टीमफोर फैदों दा बेयाव उदालगुरि जोंनि बे ओनसोलाव बा जायगायाव दा बिथांमोननि स्किल्सफोरखौ नुनानै जोंनि जि इयुन जोलै बिथांमोना सोलोंनायनि गेजेरजों गाव गावनि स्किलखौ बारायनो हागोन आरो गाव गावनि स्किलखौ बारायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो हयथ' सानसे समाव जोंनि गुबुन गुबुन रायजो बा गुबुन गुबुन स्टेट बा बुहुमाव गेलेनो थाखाय बिथांमोनाबो साखाफारा जागोन बा रोंगौथि मोननो हागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ गेरेमसा माहारि गायसननो थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन हाबाफारि मावगासिनो दङ। दा बेयाव जोलुराव जोङो दिनै नुबोदों बा फुटबल गेलेनानै बर'निफ्रायबो बा जोंनि हारिनिफ्रायबो दिनै इन्टारनेसनेल गेलेनो हानाय जाबाय। हलिचरन नार्जारि दाख्लै गोगोमसार बिथाङा साक गेलेना फैबाय बा जोंनि अपुर्ना नार्जारि दा बिथांमोना इन्टारनेसनेल प्लेयार जानो हाबाय। दा जों दिनै जोंनि केपासिटि केलिबारिटि बा बिथांमोना जि आदब आरो खायदाजों गेलेनानै गावखौ मोनसे इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनो हाबाय। दा बिथांमोन बायदि जोङो इयुनाव जाहाथे आरोबाव जोंनि इयुन जोलैखौ थुलुंगा होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ प्लेटफर्म होनायनि गेजेरजों जोङो जुदि बिथांमोनखौ जोबोद मोजाङै कचिं होनो हायोबा बा होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो जुदि लाना थांनो हायोबा बिथांमोननि गेजेरनिफ्रायबो दिनै आन्डार 13 फुटबल जागासिनो दङ। बिथांमोननि गेलेगिरिफोरनि गेजेरनिफ्रायबो जोङो सासे मोजां गेलेगिरि मोनगोन आरो बिथांमोना सानसे समाव मोजां गेलेनायनि गेजेरजों गावनि केरियार दानायनि गेजेरजों गावजों लोगोसे ओनसोल हारि हादोर सिनायथि होनो हागोन। उदालगुरि जिल्ला एबसु आरो DSA बिथांमोना जे बड'फानि मुङै जे हाइ भल्टेज मोनसे खेला खुंबाय थायो जोलुर बादायलायनाय आरो दिनैसिम मा बुङो जे बिथांमोना जोबोद साबायखर होथावथाव खामानिखौनो मावगासिनो दङ आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोना बेबायदि खुंलांबाय थायो आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो मिजिंबो थियो। दा बिनि गेजेरजों बिथांमोना उदालगुरि ओनसोलखौ दिनै बा उदालगुरि जिल्लाखौनो दिनै फुटबलनि हाब बायदि खालामनो थांनो नागिरगासिनो दङ। दा जोङो नुगासिनो दङ BTRआव दा दिनै बा BTCआव मोनबा जिल्ला दङ। मोनबा जिल्लानि मादाव बयनिख्रुइ गेदेर गेदेरसिन टिम जुदि फुटबल टुर्नामेन्टआव फैयो होननानै बुङोबा दिनै उदालगुरियाव फैयो होननानै जोङो बुंनांगोन। बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ दिनै साबायखर बावगोन आरो बिथांमोना जाहाथे इयुनावबो बेबायदि खुंलांबाय थानो हायो। गोजोननाय मोनदों उदालगुरिनि गासैबो रायजो राजाफ्रा एबसु स्पर्ट्स एस'सियेसन आरो बे ओनसोलनि साननो गोरों सुबुंफ्रा बड'फा UN ब्रह्म बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांना लाखिनो थाखाय मोनसे राहा लादों आरो बोसोराव खनसे बिथांखौ गोसोखांनो आरो गासिबो रायजो राजा जाहाथे थुबुर जानो हायो बेनि थाखाय मोनसे बेबस्था लादों बिथांमोना जायखौ जोङो गेलेनायनि राजा बुङोब्ला जोङो फुटबलखौ मोनथियो। दा बेखायनो देग्लाय 29 बोसोर जाबाय। 29 बोसोर धरि जोङो बे जोलुर बादायलायनायखौ जों खुंनायखौ नुदों। आं जथेस्थ'खिनि गोजोनदों। दिनैबो बेहाय मेघालयनि मोनसे टिम आरो आसामनि मोनसे गिबि सारिनि मोनसे टिमा बाहाय फाइनालाव बाहागो लादों। ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोबां हेफाजाब आरो नायनो फैनायखौ जोङो नुदों। दा बेखायनो आङो उदालगुरिनि एबसु स्पर्ट्स एस'सियेसन जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोन समाजनि दैदेनगिरि बिथांमोन साख्रि मावग्रा गासैबो सुबुंखौ आङो साबायखर जासिगोन। बिथांमोना बे गेलेनायखौ 29 बोसोर लाबोबाय आरो बड'फानि जि सानस्रि आरो सान्थौ बेखौ फोथांना लाखिनायनि जि खामानि बेयाव बिथांमोना अबदान होबाय। आं बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर जासिगोन। स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ जे BTCआवहाय गेलेनाय बिथिङाव जौगाथायनायनि बेलायावहाय मा थांखि लादों? जोङो BTCनिफ्राय जोंनि गेलेनायखौ जोङो मोनसे मेजर हिसाबै जोङो लादों। गिबियावनो जोङो इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव जुदि जोङो बुंनो थाङोब्ला स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जि S.H.I.L.L बाजेट दङ बेजोंबो जोङो गामिनि फोथारखौ जों फोसाबनाय जादों आरो बिनि उनाव जोङो BTCनि गासै समस्तियावनो जोङो गंफा 5 कोटि रांनि गामियारि स्टेडियाम एबा रुरेल स्टेडियाम जों बेखौ बानायनो थांखि लाबाय आरो गिबि सिरियाव जोङो गासै मोनद' समस्तियाव मोनद' स्टेडियामखौ जोङो बानायनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बे स्टेडियामखौ जोङो बिर सिलागां बसुमतारी बिथांनि मुङाव दोननाय जादों। बेनि उनाव 100 जायफोर गेलेगिरि आगुनि गेलेगिरि बिथांमोना माखासे मेडेल मोनबाय सोरबा कचार जानानै दङ बा सोरबा एकाडेमि खुलिनानै दङ बिथांमोननोबो जोङो 1 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय जों थांखि लानाय जाबाय 100नो। बिनि उनाव जोङो साब डिभिजन लेभेलाव जिहेतु सुपार डिभिजन लिग खुङो बे सुपार डिभिजन लिग खुंनायाव जायफ्रा चेम्पियन जाबाय बिथांमोननोबो 5 लाखै जोङो अनसुंथाइ होनाय जागोन आरो मोनफ्रोमबो जिल्ला साब डिभिजन लेभेलाव जिल्ला गंफा दङ बे मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेनायखौ सामलायनो हायो बिनि थाखाय जोङो 5 लाख जोङो होनाय जागोन आरो जोङो दा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड जोङो BTCआव दाबाय। बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ
जोङो माखासे हाबाफारि रनसायबाय थादों गेलेनाय बुङोब्ला जोलुरल' नङा गोबां इभेन्टफोर दङ गोबां दालायफोर दङ बे गासैबो दालायखौ जायफोरा अलिम्पिक रेकगनाइज बे अलिम्पिक रेकगनाइज गेमफोरखौ जोङो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डनि गेजेरजों पलिसि लानानै बिथांमोनखौ हेफाजाब होगोन आरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फोसावनानै गोजोननाय मोनगोन भारतआव जिहेतु 2036 मायथाइयाव अलिम्पिक जागोन 2036आव दा बे अलिम्पिकआव जोंनि ओनसोलनिफ्राय जाहाथे जोंनि गथ'फ्रा जोंनि गेलेगिरिफ्रा मेडेल मोननो हायो बेनि थाखाय जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ मिशन अलिम्पिक बेखौ जोङो फोसावनो नागिरदों बेनि पलिसिखौ जोंनि स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ एडप्शन खालामो आथिखालाव जे बिटिआर ओनसोलनिफ्राय बर' फिसा जेनेबा इन्टारनेसनेल गेलेबाय थानाय जे बिथांमोननि थाखाय मा सानदों जोंहा जायफ्रा नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव मेडेल मोनदों बिथांमोननि थाखाय जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जायो जोंनि बिटिआर सरकारनि A.S.E.B निफ्राय आरो बेनिफ्राय बोसोराव सासेहै जोङो इयार अफ दा स्पर्ट्समेन इयार अफ दा स्पर्ट्समेन बेबायदि जोङो सासेहै 2 लाख रां होनानै बिथांमोनखौ जोङो मान बावनाय जायो आरो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय 2022निफ्राय जोङो मोनसे हाबाफारि लादों स्पर्ट्स एन्ड कालचारेल फेस्टिभेल बायदि जोङो मोनसे खुंनाय जादों स्पर्ट्स एन्ड कालचारेल मिट बेबायदि मोनसे उपाधि होनानै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय खुंनाय जादों बे गेलेनायखौ आरो बेहाय गासैबो स्कुल गासैबो हायार सेकेन्डारि बेफोरनिफ्राय जोङो स्टुडेन्टफोरखौ लिंहरो आरो बिथांमोना गासैबो इभेन्टखौ गेलेयो अल इभेन्ट नट अनलि फुटबल भलिबल आरो बेयाव बयस एन्ड गार्लस दा जोङो जथेस्थ'खिनि गोजोनदों आरो देग्लायनिफ्राय जोङो बाक्सानि मसलपुर आरो क'क्राझारनि दतमायाव मोननै स्पर्ट्स एकाडेमि जोङो गायसननाय जाबाय बेखौ जोङो थाबैनो जागायगोन आरो बे जुदि जागायोब्ला जोंनि ओनसोलाव गोबां गेलेगिरिखौ जोङो सोरजिनो हागोन जे थांनाय बोसोराव बिटिआर काउन्सिला जे A.S.E.B खुंनाय जादों देग्लाय मा बुङो A.S.E.B खौ जोङो सेकेन्ड A.S.E.B बेखौ जोङो नभेम्बरनि गेजेराव खुंगोन बेनि थाखाय जोङो खनसे मिटिं जिरायलांबाय जोंहा इनफ्रास्ट्राक्चारा जिहेतु दंखायो दुरुन काप खुंलांबाय दाखालि बावै सन्तोष ट्रफिनि मोनसे ग्रुप मेट्सआबो जोबलांबाय आरो जोङो A.S.E.B खौ बे जायगायावनो खुंगोन दा A.S.E.B नभेम्बर दानाव खुंनो थाखाय जों थिरांथा लानाय जादों नैथि A.S.E.B खौ माबायदि नैथि A.S.E.B खौ जोङो फिल्ड आरो माखासे कन्डिसनखौ नायनानै जोङो डिसिसन लागोन थांनाय बारनि बायदिनो खुंगोन ना गुबुन स्टाइलाव खुंगोन बेखौ जोङो डिसिसन लागोन दासिम डिसिसन लाथ'नाय जायाखै অত্যন্ত আনন্দিত হৈছোঁ আচলতে বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই গোটেই বড়ো জনগোষ্ঠীটোৰ উত্তৰণৰ স্বাৰ্থত যি ত্যাগ আৰু বলিদান দি গ'ল তাৰ আচলতে প্ৰকৃত মানে যিটো শ্ৰদ্ধাঞ্জলি ইউথেই দিব লাগে আৰু এই ফুটবলৰ জৰিয়তে গোটেই BTCত এক যি সুন্দৰ বাতাবৰণৰ জৰিয়তে বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক যোৱা 29 বছৰে শ্ৰদ্ধাঞ্জলি দিয়াৰ যি কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছে সঁচাকৈ এইটো এটা আদৰণীয় আৰু অনুকৰণীয় পদক্ষেপ গতিকে মই এই চেগতে বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ালৈ মই গভীৰ শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ আজি খেলখনত আহি আৰু সুন্দৰ খেল উপহাৰ দিছে দুয়োটা দলে এতিয়ালৈ 1-0 খেল চলি আছে গতিকে মই ভাবোঁ যে এই ফুটবল প্ৰতিযোগিতাখনৰ জৰিয়তে যেহেতু BTCত বা বিটিআৰত ফুটবলৰ এটা বিশেষ ক্ৰেজ আছে আৰু গাঁৱে ভূঞে চাৰিওফালে ফুটবল অত্যন্ত জনপ্ৰিয় আৰু বিভিন্ন ক্লাব কক বিভিন্ন সংঘ অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানে ফুটবল খেলখনক তেওঁলোকৰ বছৰেকীয়া এটা উদযাপন হিচাপে তেওঁলোকে গ্ৰহণ কৰিছে গতিকে BTCত ফুটবলৰ এক বিশেষ বাতাবৰণ বা খেলৰ সামগ্ৰিকভাৱে এক বাতাবৰণ গঢ় লৈ উঠিছে যেটো আমাৰ যুৱ সমাজৰ কাৰণে এটা অত্যন্ত ভাল লক্ষণ আৰু খেল এতিয়া আকৌ কেৱল মাত্ৰ এবিধ এটা বিষয়তে অন্তৰ্ভুক্ত হৈ থকা নাই খেলে গোটেই জগতখনক আজি মানে সামৰি লৈছে আৰু খেল এক জীৱন পদ্ধতিলৈ ৰূপান্তৰ হৈছে আৰু খেলো ইণ্ডিয়াৰ জৰিয়তে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যি ধৰণে উদ্যোগ লৈছে আজি খেল জগতখন ভাৰতবৰ্ষৰ বিশ্ব প্ৰেক্ষাপটত উজ্জ্বলি উঠিছে আৰু একেলগে অসমখনতো খেলৰ এক ভাল বাতাবৰণ এই আন্তঃগাঁথনি নিৰ্মাণৰ বাবে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই BTC প্ৰমুখ ডাঙৰীয়াই বিশেষ উদ্যোগ গ্ৰহণ কৰিছে গতিকে বিভিন্ন অঞ্চলত ভাল ষ্টেডিয়াম ইয়াৰ ওচৰতে এখন ভাল ষ্টেডিয়াম বনাই আছে আপোনালোকে দেখিছে গতিকে ওদালগুৰিত এখন ভাল ষ্টেডিয়াম ইয়াতো ষ্টেডিয়াম এখন কথা ভাবিছিলোঁ আমি প্ৰথম পৰ্যায়ত কিন্তু ৰেল লাইনটো থকাৰ কাৰণে
এইটো এটা অসুবিধা এটা আছে এইখিনি জেগাটো কিন্তু ইনডোৰ ষ্টেডিয়াম এখন ভৱিষ্যতৰ দিনত ইয়াতে আমি নিৰ্মাণ কৰা এটা সপোন আমাৰ আছে আমাৰ গোটেই চৰকাৰৰ গতিকে এইখিনি আমি আগবঢ়াম বুলি ভাবিছোঁ গতিকে যিয়ে নহওক আহি ভাল লাগিছে হাজাৰ হাজাৰ মানুহৰ যি উপস্থিতি দেখিছোঁ ফুটবলৰ প্ৰতি যিটো এটা জনসাধাৰণৰ আকৰ্ষণ পূৰ্বতে আছিল এতিয়াও ম্লান হোৱা নাই বৰঞ্চ বাঢ়িছে গতিকে সেইকাৰণে ভাল লাগিছে ইয়াত আহি আজি क'क्राझार मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सहरनि खोला फारसे मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ विजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इन्स्टिट्यूट 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथायखौ A.S.E.B पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कोर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ साम कलेज अफ नार्सिं इन्स्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी OBG फेडरेटिव्स लेबोरेटरी प्री क्लिनिकल साइंस लेबोरेटरी क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4 स्टार RCC रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन